Goglibay baygin baya. Baya. Oi. Malai orang na zoom TV view sai pas pak garna hoyo. Bisa baya zoom. Labu news e paini. Bangladeshi mona लाखाबाय हाय लोगोफोर हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहाना लाग्रा थाबाय आरो बुटेटे मरगा लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो नै लामा थाबायबाय थानायावनो इन्ट्र'खौ होना लाखाबाय आरो दा नङाब्ला इन्ट्र'आनो गैयि जालायहैलांगोन आंना ओमफ्राय लोगोफोर दिनै माने देलायस्रां लोबस्रां स्र' आरोना बिराद माने गानफब जोमफब ओमफ्राय लोगोसे माने मना गेदेर खना सारि कनिया मनाखौ लानानै माने बाजाराव थांनो ओंखारदों दै लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो बाजाराव थांनो ओंखारदों आरोना ओमफ्राय मा बाजार खालामनाय जायो बेखौनो नोंथांमोननो एसे माने शेयार खालामना होलायनोसैलाय आरोना लोगोफोर थौदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै गारिफोरखौनो मोननो नागिरलाया आरोना लोगोफोर माने जागाफोराबो पेकवार नालाय हाग्रा खाथिनि मानसिना एभेलेबेल गारि गैया ओमफ्राय नै लोगोफोर थाबायसो फैबाय आङो मेंस्रो जालायनाय ओमफ्राय आइ बिखुनजो रांगावलिया मिनिगासिनो आंखो ओमफ्राय दैबो जादों आरोना बिराद लोगोफोर ओमफ्राय दा थांबाय थानोसै आरो ओमफ्राय गारियाबो मोनथ'वाखैनो चार्जिं गारिया ओरैनोबा माने एम्फौ फिसाफोरबायसो आरोना ओमफ्राय मोना आरोना ओरैनोबा माने नांगौ समाव मोना बिदि लायो मोनफैग्रोन मोना फिसालानि ड्रेस पार्टिखौ नायग्रोनोसै आरोना लोगोफोर नै गामिनि दखानावनो बेखौनो लाहाय गोसोमखौनो मैलाबो नाङा माबो नाङा नै बेखौनो लादो आरो गस्लाबो नांगौमोननो गस्लाखौबो हर बेखौनो लाहाय गोसोमखौनो मैला नुवा मा नुवा खेला गेलेनायाव बल गेलेनायाव मोजां जायो गांनै लाखा गांनै ओमफ्राय गस्लाबो हर ओरैनो गानगारग्रा फिफानो जानायानो फिसालानो जायो सेम जाबायना फिसालाफोरा सुनाय फिसालायासो देरसिन जानोसै गोजौ गिदिरसिन जागोन खोमाथ' सायाव गाननाय दोनै बैसागोनि बाजार मारै हेभि जाखादों ओमफ्राय लोगोफोर जोङो गस्ला आरि लाखां आरिखां नै मैगं बाजारखै फैबाय आरोना मैगं थाइगं इसे लानानै थांनोसै हेबाजिनो फैनायबो जाबाय थाया नालाय लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि मानसि जादों मैगं बाजारावबो नै जोंनि सालबारि बाजाराव आरोना लोगोफोर ओरैबायदि मानसि ओमफ्राय जों फैनानै दायो नै सामब्राङाव फैबाय आरोना सामब्रामबो गैया होननानै सामब्रां सेरसे लानो ओरै होननानै ओमफ्राय आङो सामब्रामखौ बासिबाय आरोना सामब्रामाबो ओरैबायदि गिदिर लोगोफोर ओमफ्राय आङो फिसाखौ बासिबाय जोंथ' आरो बोराय बुरै सानैजोंल' जानाय नालाय बांद्राय गिदिर सामब्राम नाङा आरोना ओमफ्राय जेखैजाबो मानसियानो मानसि आरोना बैसागोनि गावबागाव बाजार ओमफ्राय जों बयलार सयलारबो लाखांनानै ओंखारबोबाय आरोना बोरायजों आंजों ओमफ्राय लोगोफोर ना बाजार अमा बाजार ओरैबायदि मानसि आरो ओरैबायदि भिर आरोना बेबो इनिफ्राय माने जोंथ' बयलारखौनो जागोन होननानै बयलारखौ लाबोबाय आरोना ओमफ्राय जोङो फैनानै दायो नै बेयावहाय माने गामला गंसे लानो नागिरदों आरोना लोगोफोर बाल्थिं गंसे बाल्थिंबो माने बिराद खम जाना दंमोन ओंखायनो माने बाल्थिं लानो होननानै ओंखारबोबाय आरोना लोगोफोर नैबे बाल्थिङानो जाहैबाय जौबो दोनजायो आरो लोगोसे माइरं टाइरंबो दोनजायो ओरै होननानै आङो गंसे लांखानोसैहाय ओरै होननानै बासिबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लबारनिबाबो ओरैबायदि दाम आरोना बेफोरबो दा बुंसै आरो दामफोरखौहाय मा बुंनो आरोना दाबायदिनि दामफोरखौ नायाखै नामा बैसागोनि अफार द' सर जाबजुबना दं नै मानसिफोरा फेन होलायदों ओमफ्राय गोजौआव फेन होलायबाय असिना जाबायसो माथो दखाना ओं बाल्थिं हर बाल्थिं बुरखाय ला होबाय थागोन नोंखौ लानोबा लादोब्रा माबायदि गोग्लैबा बायगोन बाया नोंसोरनावसो बाया जोंनाव न'आव मोनैबो बायो गोलैबाथाय जोंनाव मोनैबो बायोना Malai orang na zoom TV view sai pas pak garna hoyo. Bisa baya zoom. Labu news e paini. Zoomnya baya.
सेरसे बायबाय थायो अ सैथो बारा नङा 1200 350 फाइबार एगला फाइबार लांबो नायदो फैयै फैनानै दायो नै सना दखान आसान दखानाव फैबायहाय लोगोफोर जोंनालाय बिदिनोसै आरोना हिनजाव मानसिनियालाय गाननाय जोमनायानोसै आरो ओमफ्राय आङो बैसागोनि माने सना जेबो गैया ओरै होननानै बे बायनाय सनाखौनो खोमायाबो लान्थुथ' जायो लोगोसे गोदोनाफोराबो लान्थुथ' जायो नालाय बे बायनायखौनो माने सोसाबना लानो ओरै होननानै जरासे लाबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर माने सनायाथ' दंमोनहाय अरिजिनेल सनायानो बेयाव माने गोदो फिसाला गेदेरा सेफायना होनायानोमोन आरो लोगोफोर बेखौनो माबा बानायनो हायाखैमोन ओमफ्राय बायनायफोरखौनो माने सोसाबला बायनो ओरै होननानै आङो लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय कालारफोराबो माने दसेनो खारोहाय मा बुंनो आरोना बायनाय सनाफोराबो ओमफ्राय माथो बुंबावनो आरोना बैसागोनि बेफोरखौनो लासाब बायनोसै ओरै होननानै लाबाय आङो ओमफ्राय लोगोफोर बिराद मानसि आरोना बाजार गेजेराव ओमफ्राय नै सना दखानथिं माने बांद्राय माने मानसि गैयामोन आरोना बेखैजाय एसे एखुरारा जायो नालाय जायगाफ्राबो ओमफ्राय आङो दायो लास्ट बेरायनानै सना दखानाव बेखौल' माने मा होनो पसन्द जाफैबाय आरोना सना दखानाथ' ओरैनो गंनै गंथाम बहुदता आरोना अब्लाबो माने आं इयावनो बायफैबाय ओमफ्राय लोगोफोर नै फैनानै दायो नै एबार गारिनि दावराव जालायबायहाय लोगोफोर चार्जिं गारिनि बेखौबो मोना ओरैबायदि मानसि ओरैबायदि चार्जिं गारि अब्लाबो माने मोनानो लोगोफोर मोननोनो थाङा आरोना हाजार गारि मथरब्ला खदा फादब्रै मनाया बुङागौ मानि थाङा होनखादोंमोन ना ओमफ्राय नै लोगोफोर आखायावबो लाबावबायसो नै मा लादो न'आव थांबासो देखायहैसिगोन आरोना साब जालायलांबाय लानायावनो थिखांनो हालायला एकदम लाबजोबथारबाय लानो मा लाबखो ओंखाम होननायसो देखायनोसै र' लोगोफोर बिराद सानजाबोलायलांबाय लानायावनो ओंखामासो उखैजोबलायलांबाय न'आव दंबावसो आरो जायगा थैनि बेगाव लाबावदोसो आं खावसे गोबावजों खेबसे बाजार जानाय नालाय लोगोफोर ओमफ्राय जिखिनि बुस्थु बाहायनो नांगौ बेखिनिखौ माने लाबखाजोब्बायहाय लोगोफोर ओमफ्राय नै फिसालाया बिदिसो सेन्देल गानगोन आरोना एबारो ओमफ्राय बिराद मोजां बुस्थु लाबोदों आङो लोगोफोर ओंखाम जाग्रा थोरसि लाबोदों आरोना माने दर्जन मोनसेयावनो 1500 होनदों आरोना बेनिफ्राय एसे खमायला 1300 लाना फैनायसै आरोना ओमफ्राय एसे देखायनोसै र' लोगोफोर नै लोगोफोर इनो जाहैबाय 1300 आरोना नै बेसेबा मोजां आरो बुस्थुआ टाटा कम्पानिनो इयाव गासै 6 खान दङ दायो लोगोफोर नै दर्जना 6 खान दङ ओमफ्राय 6 खानजों गासै 1500 होनदोंमोन ओमफ्राय 1300 लाना फैदो आरो मोजां नुदोंना नुवाखै नै लोगोफोर इदि आरो सिम्पोल जेबो माने बिबार सिबार गैया नै डिस बायसासो नुयो आरोना वान टाइम बायसा नुयो बेनिफ्राय बियो बिराद गिलिर लोगोफोर बिराद अजन दङ नै बेनिफ्राय गाव होनदों आरो फानग्राया माने बिराद गोबाव जोरगोन बेनिफ्राय माने गोलैबाबो थाब बाया आरोना ओमफ्राय बिराद जोरगोन होननायखायसो लाना फैबाय आं नै थोरसियाबो बिराद खम जाना दंमोन नालाय दाथ' आरो रावबो जाग्रा गैया नालाय बोराय बुरै सानैल'सो ओमफ्राय फिसाला सासेल'सो गंथामानो मेल्ला थैयो आरोना गंब्रैयानो ओमफ्राय गंब्रैल' दंखायोमोन जाग्राया ओमफ्राय सोरबाफोर आलासि दुलासि फैयोब्लाथाय माने जाग्रा गैयामोन आरोना लोगोफोर ओंखायनो माने 6 खान लाना फैबाय अनेक बुस्थु लाबोबाय आरोना लोगोफोर संसाराव जिखिनि जानांगौ नांगौ बुस्थु बेखिनिखौ लाबोबाय ओमफ्राय नै फिसालाफोरनि ड्रेस पातिफोरखौबो बैसागोनि नामाव गांसे लाबोबाय आरोना फिसाला उन्दैनि नैयो फिसाला गेदेरनि आरोना लोगोफोर नै दहायनो देखायखांबाय बेखौ ओमफ्राय माबा थुना लाबोदोंहाय आं लोगोफोर थाम्फैफोरा माने थुना सावबाथाय खारो होननायखाय थुना लाना फैदों नै फवासे लाना फैखादो थुनायाबो बिराद दामथार फवासेयावनो ओमफ्राय लोगोसे नै माबा माबि बिदिनो जानाय लोंनायसै आरो ओमफ्राय थुना सावग्रा लाबोखाबाय नै सावग्राबो गैयामोन नालाय ओमफ्राय नै आरो काप लाबोदो बे कापाबो 300 होनदों आरोना लोगोफोर नै मिल्टननि बिबो जेबो डिजाइन गैलाया अब्लाबो माने
दाम दं होननानै मा बुंनायखाय बेफारिया आरो अरिजिनेल बुस्थु होननायखाय लानानै फैबाय आरोना लोगोफोरनो कापाबो न'आवबो दंखायो दंनायालाय अब्लाबो माने बैसागु समाव सोरबा हाबो सोरबा मायोना कुनु माने मालायनाव बिथ'बाबो मोना आजिखालि ओंखायनो माने नै कापखौ लाना फैखाबाय दर्जनसे ओमफ्राय लोगोसे सामसबो लाबोदो लोगोफोरनो सामसखौबो माने गाइखेर गोखै जाबाथाय नांगोन ना बैसागोआव सामसखौ माने दर्जन मोनसे लाना फैदो आरोना ओमफ्राय बिदिनो अनेक बुस्थु लाबोदो आरोना ओमफ्राय नै इखौ आङो दर्जन मोनसे लाना फैदो ओमफ्राय कापबो लाबोबाय ओमफ्राय लोगोसे नै जौ फिसिनो थाखाय जौबो फिसिसिगोन ओमफ्राय माइरंबो दोनसिगोन आरोना ओरैनोबाथ' नांखागौ बेफोर बुस्थुफोरखौ ओमफ्राय लाबोबाय आरो ओमफ्राय लोगोसे आरो बेदरबो लाबोफादोहाय नै लोगोफोर बोराया संलाबायनोसै जालाबायनोसै बिराद उखैनायबो मोनबाय ओमफ्राय दिनैथ' बुधबार बाजार नालाय लोगोफोर बेदराथ' फैफाखाथारो सियरखा ओमफ्राय मा इयो मा बुस्थु इयो मिथायानो ना लोगोफोर बाजाराव थांबालाय गथ' गथायनि मेथाइ गाननाय जोमनाय सेन्डाल फैथा माबा माबि बेफोरबायसानो आरोना अनेक ओमफ्राय नै इयो पेकेट मेथाइ दे लोगोफोर खिथिलायलाङिखो बेखिनियानोमोन दै लोगोफोर आजिखालि लोगोफोर थाइसे थाइनै फैसाजों बाजार जाजायाहाय लोगोफोर खै थाखा थाबोखो दिनैनो आरो नांगौखौ लायाबाबो जाया नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय आथुर बिथुर फैबाय हारसिं मानसि बेनोसै आरोना खामानिया जेव जेव जाना थायो बाजार जाहैबाबो ओमफ्राय आङो दायो बयलार लाबोदोंमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय बयलारजों बिलाहिजोंनो संनोसै आरो आं दिनै मोनसेल' संगोन लोगोफोर ओमफ्राय नै सारायाबो दुंबाय आरोना मोनबायबोहाय नै लोगोफोर सिदा सिदि माने मोननायखौल' देखायबाय आङो बिराद आथुर जादों आंना खामानिया लोगोफोर ओंखायनो आंनो संनायखौबो माने देखायबाय थालायासैहाय लोगोफोर ओमफ्राय बिलाहिजों बयलारजों संबाय आरोना ओमफ्राय ओंख्रि थाङा फाजा थाङा संबाय आं लोगोफोर नै ओरैनो लगायना जानो होननानै मोनबायबो